बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय दा समाव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि साथाम गेदेमा मावफुं सोद्रोमामोनखौ लोगो हमनो हानाय जादों। अनिल बसुमतारी आगु बिथाङा इउपिपिअनि गाहाय नेतारिमोन आरो इउपिपिअनि दाबिनायजोंनो बिटिआर एकर्डनि गेजेरजों जाफुंनानै फैदोंमोन बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल। अनिल बसुमतारी जों लोगोसे दा दङ प्रदीप कुमार स्वरगियारि दङ इएम आरो बिनोद मुसाहारि बिनोद बसुमतारी बिथां दङ। दा समाव जों सावरायनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मावथांखिया मा जागोन आरो फैगौ बोसोरनि थाखाय बिथांमोना अलरेडि बाजेट प्रिपेयार खालामबाय आरो बे बाजेटफ्राव मा बिथांखिखौ बिथांमोना बांसिनै जर होदों, बबे डिपार्टमेन्टखौ बांसिन जर होदों जों बिनि सायाव सावरायनि। बिनि उनावहाय बिकेडब्लिउसिनि आथिखालनि इन्टारिम बडि सोलिफुगासिनो दङ। 6 दाननि थाखाय थांनाय फेब्रुवारि दाननिफ्राय सोलिबाय थादों बे काउन्सिल इन्टारिम बडिया फैगौ सेप्तेम्बर दानाव बिसायख'थि खुंनांगौ 6 दाननि थाखाय जिहेतु इन्टारिम काउन्सिल। बे बिथिङाव बिथांमोननि प्रिपारेसन जेराव थागोन डेलिमिटेसननि बाथ्रा आरो कनस्टिटिउन्सि सेटआपनि बाथ्रा जों गासै बिथिंखौ सावरायनि आरो बे सावरायनाय बिथिङाव बरायनाय जाबाय अनिल बसुमतारी बिथांनाव खुलुमबाय। दङ बिनोद बसुमतारी आरो प्रदीप स्वरगियारि। नोंथाङा मास्कखौ खुलिदो रायजोफोरा सिनायनो हानायनि थाखाय। आदसा रायजोफोरा सिनायनो मोनबाय। अनिल बसुमतारी बिथाङा इउपिपिनि गाहाय नेतारिमोन आरो आथिखालाव बिथाङा इएम जाबाय बिकेडब्लिउएसनि, जायनि थाखाय बिथाङा इउपिपिखौ नागारनानै दङ। दा समाव गासै डिजाइनखौ खालामबाय थानाय जादों बिकेडब्लिउएसनि स्ट्राक्चार इनफ्रास्ट्राक्चार बेफोरखौ। दा बेनि सायाव जोङो गिबियावनो अनिल बसुमतारी बिथांनिफ्राय मिथिना लागोन जे बिथांमोननि जेनाखि बिकेडब्लिउएसि बेहाय बर' हारि थामोन्थानि बाथ्राया बेसेबां नांथाबना थागोन। अनिल बसुमतारी। गिबियावनो बड'लेण्ड इंखं टेलिभिजनजों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मानगोनां चिफ मिनिस्टार बसुमतारी आरो जोंनि चेयारमेन गाम्बार मुसाहारि बिथांमोननि जानानै बिथांमोननि जानाखि सरकार बा अथ'रिटि बा एडमिनिस्ट्रेसननि जानानै बड'लेण्ड इंखं टेलिभिजनसिम जोंनि मोजां मोननाय लोगोसे नोंथांमोनजों जों गासै जानानै जोंनि फेमिलि जाना साबायखर थागोन। नोंथाङा जा सोंलु बा सावरायनो बे मुहुर्तआव नागिरदों खोब मोजां जादों। समा निस्सय बेनो हाइ टाइम उत्तम सम होननानै सानो। दिनै हरखाबनो नोंथाङा नैबे बड'लेण्ड भवन गुवाहाटीनि हार्ट सिटियाव गुवाहाटी सिटिनि गेजेराव थानाय बड'लेण्ड भवनाव जोङो दा जा आयदानि सायाव सावरायनो नागिरदों आङो जोबोद मोजां मोनो। ओंखायनो जोङो जोंनि काउन्सिलनिफ्राय जाखिनि सुंथाबै मिथिहोनो आंनि बिजाननिफ्राय आं मिथिहोनो नाजादों। जोङो इन्टारिम एक्जिकिउटिभ काउन्सिल फर्मेसन जानायनि उनाव बिसेसकै 24 फेब्रुवारियाव भट टेकिं लाखांनायनि उनाव नोंथांमोननि टेलिभिजनाव गोबां खेबाव गोबां जोंनि सोद्रोमाया बेरखांदोंमोन। थेवबो बे मुहुर्तआव आं मिथिहोनो लुबैयो जे 24 फेब्रुवारियाव जोंखौ भट टेकिं लाखांनायनि उनाव बिनि उनाव आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि जानाखि जेनेरेल इलेक्सन 2021 बे जानानै थांबाय। बे समाव गोबां सम थांबाय। मैया दाखालि गोदान गभर्नमेन्ट फैनायनि उनाव गोदान गभर्नमेन्टनि जानाखि WPT एजुकेशन बा नोडेल डिपार्टमेन्ट जोंनि काउन्सिलनि मानगोनां मन्थ्रि डक्टर अनुज पेगु बिथाङा जोंखौ लिंहरनानै 20 and 21 मे नङा होमबा 2021 मेआव जों साननै बिथाङा खेबनै आरो बिथांनि जानाखि दृष्टिभंगि जिहेतु बिथाङा मिसिं अट'नमास काउन्सिलनि मोनसे समाव चिफ एक्जिकिउटिभ काउन्सिलर। दा बिथाङा गोबां नलेज गोबां गियान काउन्सिल मोनसे आन्डार स्टेट एक्टनि सिङाव
काउन्सिल मोनसेया बोरैहाय सोलियो बिथांनि सायाव बिथाङा मोनसे गियान दङ बिथाङा प्रेक्टिकेल गियान दङ ओंखायनो बिथांखौ जों मन्थ्रि मोननानै जोङो मोजां मोनदों आरो बिथांजों बे साननै सावरायनायाव बिथांनि जेने स्पष्ट दृष्टिभंगि जे नोंथांमोननि काउन्सिला गोदान बयनिख्रुइबो गोदानसिन आसामाव मोनद' अट'नमास काउन्सिल दङ 10 अट'नमास काउन्सिल आन्डार स्टेट इन आवर स्टेट दा बेहाय जोंनि बर' कसारि कल्याण साहित्य सासे परिषदानो गोदानसिन बेखौ नोंथांमोना मिथिगौ बे गोदान काउन्सिलखौ मन्थ्रि बिथाङा ओरैबायदि होनदों नोंथांमोना नैबे खामानि मावनांगौ जोङो 24 मेआव मोनसे एक्जिक्युटिभ काउन्सिलनि मिटिं जिरायदों जों बे मिटिङाव जों हल प्लेनिं गोदान बाजेटआ बोरै जों जाजानो लुगैयो जोंनि काउन्सिलखौ जों बोरै लांनो लुगैयो 24 मेआव जों सावरायदों जों गासिबो दंजोबोमोन नैबे खोथाया थिग बे दिनाखन जोंनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिथाङा एटेन्ड खालामनो हायाखैमोन बिथाङा एसे असुस्थ' दंमोन दा प्रिन्सिपाल सेक्रेटारि एटेन्ड खालामनो हायाखैब्लाबो जों 24 मेआव आसाम गभर्नमेन्टनि मन्थ्रि बिथाङा जा साजेसन खालामदों बेजों लोगोसे जोंनि जानाखि साननाय हनाय जोंनि जानाखि चेयारमेन डिपुटि चिफ बेनिफ्राय जागायजेननाय जेसेबां इएम दं जोंनि गेजेराव जा साननाय हनाय जों बे दिनाखन 24 मेआव जों बेखौ बेरखांहोजोबदों जों मा खालामनो नागिरदों काउन्सिलखौथ' मोनबाय बर' गौथुमफोरनि बर' रायजोफोरनि बर' गोरों गोरानि नाजानायाव गोबां माने जार्नालिस्ट बा सांबादिक बिथांमोनाबो गोबां बिहोमा दङ रल दङ बिथांमोननि देहाफोरखौ काउन्सिला जाबाय दा बे काउन्सिलखौ जों बोरैहाय मोजां काउन्सिल दानो हायो बोरैहाय मोनसे मडेल मोनसे काउन्सिल दानो हायो बोरैहाय मोनसे बे काउन्सिलाव थानाय गासिबो सोद्रोमा बिथांमोना बोरैहाय मोनसे ट्रेन्सपारेन्सि मोनसे सासन बर'फोरनो होनो हायो बेनि बागै जोङो 24 बिराद मोजां सावरायदों आरो बेनिफ्राय थांनाय 5 जुनाव जोंनि हेड अफिसाव सानजारि नोगोर सिमेन्टजों बे मोननै बिथिङाव जों गासिबो थिग खालामो नाथाय नैबे 24 मेआव सावरायनायनि जानाखि जोंनि माइनट्स आसाम गभर्नमेन्टआ बिदों नोंथांमोना मा बानायना लाना फै जोंनो होफै जोङो एसे मोजां माने जों बाख्नायनांगोन आसाम गभर्नमेन्ट दानि चिफ मिनिस्टार बिथांखौ डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ लोगोसे जोंनि जानाखि फाइनान्स मन्थ्रि बायदेव अजन्तानि लोगोसे जोंनि WPT एन्ड एजुकेशन मिनिस्टार WPTBC एन्ड एजुकेशन मिनिस्टार डक्टर रमेश बिथांनि इनिसिएटिभआव नैबे 1 जुनाव आसाम गभर्नमेन्टआ जोंखौ लिंहरदों फर्मेल मिटिं काउन्सिला जाजेनदोंल' बेनिफ्राय इलेक्सनाव गोदान गभर्नमेन्ट जादों गोदान गभर्नमेन्टआ 1 दानानो बाराखै 1 दान बारायनो आगोलावनो जोंखौ 1 जुनाव मोनसे मोजां मिटिं सावरायदों फाइनान्स माने डिपार्टमेन्टनि गोजौ थाखोनि अफिसारफोर दंमोन WPTनि गोजौ थाखोनि अफिसारफोर दंमोन आरो सानै मन्थ्रि बिथांमोना दंमोन दा बे सावरायनायाव जोंनि जानाखि माइनट्स जोंनि जानाखि प्लेनिं बेखौ जों स्पष्ट भाबै इन दि फर्म अफ मेम'रेन्डाम जोङो बेखौ स्पष्ट भाबै आरो बेवहाय जोङो स्पष्ट भाबै बुंदों काउन्सिला जिहेतु गोदान आसामाव गोदानसिन आरो जोंनि काउन्सिलनि जानाखि कनसेप्ट बा आयेन 30 डिसेम्बराव 2020 पास जानाय जानाखि आयेन बे आयेना जाहैबाय बर' फिसाफोरखौल' लानानै बर' गामिफोरखौ लानानै खुंनाय जादों आरो गोदान हिसाबै आरो ओरैबादि गिदिर नोङो धुबुरीनिफ्राय जागायजेनोब्ला तिनसुकिया बराक भेलिनिफ्राय जागायजेनोब्ला लखिमपुर धेमाजि ओरैबादि गिदिर एरिया बे गिदिर एरियाखौ नायनांगौब्ला जोंनि इनफ्रास्ट्राक्चारा दिनै इनफ्रास्ट्राक्चारनि खोथाखौनो सावरायग्रोनो इनफ्रास्ट्राक्चारा जोंना ओरैबादि मोजां जानांगोन मजबुत जानांगोन जेबो फुल स्टाफ थानांगोन पस्टखौ होनांगोन दा इनफ्रास्ट्राक्चारनि खोथा जुदि बुङोब्ला जोंनि हेड अफिस सानजारि नोगोर सिमेन्टसापुरियाव एटिएमआव जों 2 स्टोरेज बिल्डिं मोनदों गभर्नमेन्ट अफ आसामनि बिल्डिंमोन बियो बे बिल्डिंखौ जोंनो हगारना होबाय जों बेयाव मोजाङै खालामना लाबाय गोदानब्लाबो जोंनि अफिसा बिराद माने समायना जों बानायना लानो हाबाय बेवहाय नांगौ रोखोम जोंनो स्टाफ नांगौ एरियाखौ नायनानै बर' गामिफोरा बेवहाय बे थानायखौ नायनानै जोङो गुवाहाटीयाव मोनसे साब अफिस बा रिजनेल जों अफिस बिदों आरो इतिमध्ये
जोंनो दानि जानाखि स्पिकार आगोल एमपि बिश्वजित दैमारि बिथाङा गावनि बिल्डिं मोनसे हना गणेशगुरिनि खाथियाव टिभिएस बिल्डिं जों बे अफिस खालामगासिनो आरो मैया दाखालि माने सप्तासेसो जाबाय एसे बारा जाबाय जोंनि मानगोनां बिटिसिनि चिफ बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा जोंनो बड'लेण्ड भवनखौ होबाय होबाना दा जों बड'लेण्ड भवनाव अफिस खालामगासिनो दा गुवाहाटीनि साब अफिसा बड'लेण्ड भवनाव जासिगोन आरो बिथां चिफ बिटिआरनि मानगोनां प्रमद बर' बिथाङा होनदों जेब्लागौ माने नोंसोर मोजां रोखोमै बिल्डिं लुनो हाया गुवाहाटीयाव अब्लाबो माने बेखौ बाहायनो हागोन ओंखायनो जोङो बेखौ जोङो फुरा रोखोमै बाहायनोसै जाबाय एसे रिपेयारिं खामानि सोलिगासिनो दङ दा बे जाबाय इनफ्रास्ट्राक्चारनि खोथा दा जोंनि पस्ट ग्रेजुएसननि खोथाखौ जुदि रायलायबा बे मोननै ओनसोलाव जुदि खालामो पस्ट ग्रेजुएसननि खोथा जोंनि डाइरेक्टर अफिसा जोंनि जायनाखि मन्त्रि बिथां डक्टर रमेश पेगु बिथाङा पस्ट ग्रेजुएसननि थाखाय स्पष्ट भाबै इतिमध्ये प्रप'जाल होबाय मिटिं जायैनि 1 जुनाव मिटिं जायैनि आगोलाव डाइरेक्टर अफिसनिफ्राय पस्ट ग्रेजुएसननि थाखाय प्रप'जालखौ होदों बे प्रप'जाला मा होनदों जोंनो खोन्थादों दा ओंखायनो जों होनदों पस्ट ग्रेजुएसना जाखिनि बिथांमोना मोनब्रै काउन्सिलजों समान जागोन जों होनदों जोंना ओनसोला बिराद गेदेर ओंखायनो जों गुवाहाटी अफिस मोनसे नांगौ बेखौ गभर्नमेन्टआ एग्रि ओंखायनो गुवाहाटीयाव जोंहा स्टाफ नांगौ बिथांमोना जोंखौ नागिरना लांदों गावथांमोना बेखौ मा होनो एपइन्टमेन्ट होगोन बा मा होनो बेखौ डिपुटेसन हरनाय बायदि हरगोन दा हेड अफिसावबो खाथि खालानि अफिसारफोर दा बे प्रसेसा बे प्रक्रिया बिदिनो थांगासिनो आं बुंनो लुबैयो जोंनि WPT डिपार्टमेन्टनि जानाय मन्त्रि बिथाङा बे बिथिङाव बिराद मा होनो सिनसियारल' नङा बेनि जानाय सदिस्सा बे बेरखांबाय थादों सिनसियारिटि दंखायो सदिस्साबो दङ बिथाङा मावनो बेखौ सहाय खालामबाय बिथाङा बिराद मोनसे मोजां खोथा जोंनो खोथाखौ होनदों आं थानाय समाव नोंथांमोना जा मावनो लुबैदों मावनानै लाजोब दा बेफोरबायदि जुदि थाङोब्ला गोदानब्लाबो जोंनि काउन्सिला आवगायनो हागोन दा रायलायबाय थाबाय जोङो जे इनफ्रास्ट्राक्चारनि खोथा नोंथाङा बुंबाय दा मोनथिनो लादोंनि जे बे बर' फुजा वेलफेयार अट'नमास काउन्सिला मोनबैसे डिपार्टमेन्टखौ एन्ट्रेस्ट खालामनाय जाखो एबा जागोन जोंनाव जाखिनि माने एक पास जाबाय बेवहाय 34 साबजेक्ट जोंनो होदों बिल 34 डिपार्टमेन्ट माने एन्ट्रेस्ट खालामनो काउन्सिलाव दा बिनिनो गासै डिपार्टमेन्टनि जानाखि खामानिफोरा बेवहाय जागोन एसेबाबो जागोन खोथाया जादों मा बे 34 साबजेक्ट जोंनि जानाखि 36 समष्टि बा 40 मेम्बारनि गेजेराव बे 34 डिपार्टमेन्टखौ जों नायगोन नङा होमबा दा बेवहाय जोंनि सबसे गिदिर जोंनो अनसुंथाइ नांगोना जोंनो सहाय नांगोना आसाम गभर्नमेन्टनि जानाखि बाजेट एल'केसन बाजेट प्रभिजनाव बर' कसारि कल्याण साहित्य सासे फरायसानि थाखाय बिनि सायाव जों बुरजा बुंदों गोदान काउन्सिल इनफ्रास्ट्राक्चारनिफ्राय जागायजेननानै थाबोनाय दिननि जानाय काउन्सिलफोराव आगोलाव जोनोम जानाय काउन्सिल बिथांमोननि जानाय खामानिखौ नायोब्ला जोंनिया जिहेतुके गोदानब्लाबो जों थांनो लुबैयो स्पिडआव थांनो लुबैयो आरो गिदिर हिसाबै जोंनो राङा बुरजा नांगौ आरो राङा बुरजा नांगौ 24 मेनि जानाय जोंनि इसि मिटिं बेवहाय स्पष्ट भाबै जों लिरना होदों स्पष्ट भाबै डिसिसन लादों जों आसाम सरकारनि 1 जुनाव बेखौ गथायजोब्बाय सानै मन्थ्रिनो आरो बिथांमोना नागिरनो आसा खालामो नैबे 12 जुलाइनिफ्राय जानो गोनां जानाय बाजेट अधिवेशन एसेम्ब्लिनि बेवहाय जों नांगौ रोखोमनि फान्डखौ जोंनो होगोन बेखिनिखौ जों मिजिं दङ नोंथांमोननि बाजेट प्रिपारेसना बेसेबां जोंनि बाजेट प्रिपारेसन जोङो 300 crore in terms of crore जोङो बुंदों नोंथांमोननि थाखाय अलरेडि 50 crore बाजेट दंखायोमोन थांनाय फेब्रुवारि दानाव जेनाखि लास्ट सेसन बाजेट सेसन आसाम गभर्नमेन्टनि आगोलनि सरकारनि 50 crore दंखायोमोन आरो दा
फैबाय थानाय समावहाय नोंथांमोना आरो 300 crore अब्ला 350 कोटी नोंथांमोना बाजेट प्रिपेयार खालामो माबायदि नङा थांनाय जानाखि बाजि बेबायदि गैया जोंनो आसाम सरकारनि मन्थ्रि बिथांमोना स्पष्टभाबै होनदों नोंथांमोननो गोदान बाजेट लायागौ माने दा नोंथांमोननो जों रांखौ होथ'नो हानाय नंला आरो बे अलरेडि बाजेटेडमोन नङा माने 50 crore गैया खालामदों बाजेटआव गैयामोन बे बाजेट स्पिचआव हयथ' सोरबा बे समनि मन्थ्रि बिथांमोना हयथ' बुंनो हागौ खिन्थु बिथांमोना जोंनो स्पष्टभाबै खोन्थादों थाखाखौ हमनो हानाय जाथ'नाय नंला मानो होनब्ला 24 फेब्रुवारियाव भट टेकिं लादों 25 सानसेल' माबाया मा होनो अखानायै 26 फेब्रुवारियाव माने जेनेरेल इलेक्सननि नटिफिकेसना जादों ओंखायनो बे समाव गभर्नमेन्टनिफ्राय स्पष्टभाबै होनदों जों हमनो हानाय नंला दा जोङो जाखिनि बुरजा बायदि नुदों जानो हागौ 300 बुंनाय लोगो लोगोनो नङा होमबा बेफोर गासैबो जानाखि थाखानाय आसाम गभर्नमेन्टआ जाबायदि सोलिहोबाय थादों काउन्सिलफोरखौ एसे बेनि गेजेरावनो जोंबो मोनगोन जोंहा मोनसे फोथायनाय दङ जोंहा मोनसे बिदान्थि होनाया बेवहाय जे नोंथांमोना बुंबाय जे माने 50 कोटी बाजेट खालामनाय जायाखैमोन दा आरो जेबो थाखा फैसा होआ होननाय जाथ'दों होनना बुंदों दा फैगौ 12 जुलाइनिफ्राय आसाम एसेम्बलि सेसन दङ बेयावसो बाजेटखौ लाबोनाय जादों आरो बिनि उनावसो फान्डखौ मोननाय जादों अब्ला नोंथांमोना 24 फेब्रुवारिनिफ्राय दासिम अफिस खालामगासिनो दङ गाहाय मावख' सिमोनसाफोर दं नोंथांमोननि बिनि सेटिंनि बाथ्रा थाबाय आरो नोंथांमोन दङ इएमफोर दङ इन्टारिम काउन्सिल दा बिदिनो हान्थिनायनि बाथ्रा फैयो दा बैफोर सेटिंफोरखौ माबोरै मावनो हानाय जादों गोहोम गैयालासिनो नायदो बर' जाथि नाङैनो बर' जातिनि जानाय गौथुमफोरनोबो नांगौ रोखोमै खुनु सरकार बा खुनु अनुस्थानफोरा बेबायदि रां होआ बेनि गेजेराव बर' जातिनि जानाय आन्दोलन बर' गौथुमफोरनि आन्दोलन थाबथायाखै खौसेथि बर' सुबुं आफाद इउनाइटेड बड' पिपल अर्गेनाइजेशन जा आन्दोलन 2014 मायथाइनि 17-18 जुलाइआव फर्मेशन जाखांनायनि उननिफ्राय जोंनि जानाय आन्दोलनाव से रोखोमनि सोरबा सानो जेनेबा भेरिफिकेसनल' जागोन रां होदों बिदिनो आन्दोलना सोलिबोदों दाबो जोंनि नैबे काउन्सिलाव थानाय इउपिपिआव थानाय गासिबो लिडार बिथांमोना थ' सोरनिफ्राय माने बुरजा अनसुंथाइ मोनो बेबायदिथ' सरकारनिफ्राय अनसुंथाइ गैया ओंखायनो जोंनि बर' गौथुमनि गासिबो लिडार बिथांमोना डिटारमाइन्डखा गावखौनो गाव जे बेजों फिट जानांगोन बेजोंनो थांगासिनो दङ जोङो नेदों आरो नेगोन नैबे जुलाइ 12 बारा गोबाव गैलिया दान मोनसेबो दंना गैला गतिके बेहाय जोङो बेखिनिखौ हागोन गावनो गाव फिट जानो जोंनो रावबो होथ'वाखै गैखाया गावनो गाव सोलिदों गभर्नमेन्टनिफ्राय दोहोन मोनाखैब्लाबो गाव गावनि पकेट खरसा खालामनानै एबा रायजो राजानि कन्ट्रिबिउसनजोंनो नोंथांमोननि सेटिंआ जागासिनो दं बुंनो नागिरदों जों दान्दिसे ब्रेक लानो सिगांदों ब्रेकनि उनाव फैगोन सावरायनो लागोन जे बिकेडब्लिउसिनि इयुन आरो बर' हारिनि इयुन बड'लेण्डनि बायजोआव थानाय आसामनि बर'फोरनि दा दान्दिसे ब्रेक लादों सावरायगासिनो दङ बिकेडब्लिउएसिनि थामोनथा बड'लेण्डनि बायजोआव थानाय बर' हारिनि थामोनथा बिकेडब्लिउएसि अलरेडि सेटिं जाबाय आरो बेनि इएम अनिल बसुमतारी गोबांथार बाथ्रा बुंबाय दा जों सासे इएमनि सेराव फैनि बिथाङा जाबाय प्रदीप सरगियारि बिथाङा आथिखालाव बिकेडब्लिउएसिनि इएम आरो बिनि आगोलाव बिथाङा इउपिपिअनि सासे दैदेनगिरिमोन नोंथाङा आथिखालाव बिकेडब्लिउएसिनि इन्टारिम बडिनि इएम जानानै दङ दा नोंथाङा बे बिथिङाव गावखौनो माबायदि प्रिपेयार जानानै दङ जेरावनाखि अनिल बसुमतारी बिथाङा बुंथिबाय अलरेडि जाय फान्ड एल'केसनबो जायाखै आरो फैगौ जुलाइ दाननिफ्रायसो बे बाजेट सेसनाव एप्रुभ जागोन हामा आरो बेनि उनाव फान्डखौ मोननाय जागोन दा अब्ला नोंथाङा नोंथांनि डिपार्टमेन्टफोरखौहाय माने माबायदि सालायनो गोसो दं एबा माबायदियै नोंथाङा प्रिपेयार जानानै थादों आरो नोंथाङा मा डिपार्टमेन्ट मोनगासिनो दं थांनाय जितु 4 जुन बे 4 जुन दिना जोंनि मानगोनां जोंनि काउन्सिलनि गाहाय
मिनिस्टार बसुमतारी बिथाङा जोंनो डिपार्टमेन्टफोरखौ राननानै होदों आरो बिथाङा डिपार्टमेन्टफोर राननायाव गुबुन गुबुन जोंनि मावफुं सोद्रोमाफोरनो डिपार्टमेन्ट होनायनि अनगायैबो आंनो आबाद आरो बाजार मेलाखौ नायनो दायित्व होदों आं बेनि थाखाय मानगोनां जोंनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिनिस्टार बसुमतारी बिथांखौ आं साबायखर जासिनांगोन मानो होनोब्ला आं गावखौनो बे डिपार्टमेन्टखौ एबा साबजेक्टखौ मोननानै गोजोननाय मोनदों मानो होनब्ला जोंनि बर' हारिनि सुबुंफोरा बा न'खरफोरा गोबाङानो फ्राय 95%आनो जों आबादजों सोनारनानै आबाद मावनानै जों जिउ खुंबोगासिनो दङ आरो बेनिखायनो बे डिपार्टमेन्टखौ होनानै बा आं बे डिपार्टमेन्टखौ मावनो मोननाय आंनि थाखाय मोनसे गोजोनथाव बा बराद होननानै आं गावखौनो साननाय लादों आरो आं बेनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि मोनफ्रोमबो बर' न'खरफोरजों मोनसे सोमोन्दो लाखिनो आं खाबु मोनगोन दा इतिमध्य जोंनि मानगोनां सासे मावफुं सोद्रोमा अनिल बसुमतारी बिथाङा बुंजोबखाबाय जे जोंनि मावलांनायनि हाबाफारिफ्रा बोरै जागासिनो दङ आरो अखानाय एल'केसननि बाथ्रा इतिमध्य जों मिथिनो मोन्दों आसाम गभर्नमेन्टनि 12 जुलाइ दिननिफ्राय एसेम्बलि सेसन जागोन आरो बे एसेम्बलि सेसननि उननिफ्रायसो बाजेट हमनानै जोंनि काउन्सिलाव जों खामानि मावनो हागोन अब्लाबो आं मिजिंथिदों जे थांनाय समफोराव गुबुन गुबुन काउन्सिल एबा आसाम गभर्नमेन्टफोरा जे आबादारिफोरनो जायफोरा हाबाफारिफोरखौ लानानै जायफोर स्किमफोरखौ लानानै खामानि मावो आं सानो जे आबाद मावनो थाङोब्ला जे जों माबा मोनसे खोथिया राननाय बा स्प्रे मेचिन राननाय बेखौबो राननो नांगोन जोङो साधारन जाहाथे जोंनि बेनिफिसियारिफोराबो न'खरफोराबो मोननो हायो खिन्थु बेनि अनगायैबो आं सानो माखासे जोंनि स्किमफोरा बा आसनिफ्रा एसे पार्मानेन्ट बादि जानो नांगोन आं बेनि थाखायनो बे बिफानखौ मोननायनि उननिफ्राय आङो जदिवबाबो जोंहा फान एलटमेन्ट जायाखै आं जरहाटआव थानाय आसाम एग्रिकालचार इउनिभारसिटि बिथांमोनजों आं इतिमध्य मोनसे जगाजग लादों आरो जगाजग लानायनि उननिफ्राय बिथांमोना मदद खालामनो थाखाय माने खोथा होदों आरो इतिमध्य 25 हेक्टर हायाव जालुक जायखौ गमलेस होननानैबो बुंनाय जायो बेखौ आबाद मावनो थाखाय आं गोलाघाट जिल्लायाव बेखौ जागायजेनदों जे गोलाघाटआव इतिमध्य बिथांमोना बे जालुक फुलिनि माने फुलिखौ इतिमध्य बिथांमोना साप्लाय होदों आरो जोंनि रायजो राजाफ्रा बेखौ गायदों आरो बे गायनाय हाबाफारिखौ गोलाघाटनि सासे माने मा बुंगोन बेखौ आदर्शबान सासे आबादारि जाय आबादारिनो आसाम गभर्नमेन्टआ आरो माने दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनो एवार्ड इतिमध्य होखांबाय बिथांनि न'खरनिफ्राय आं बेखौ जागायजेनदों बेनि अनगायैबो माइजुलि होनाय माबानाय बेबादि गोबां बिथांमोना मदद खालामदों आरो थांनाय साननैसो आगोलाव गुवाहाटीनि आजरायाव थानाय जिहेतु हर्टिकालचार रिसार्च स्टेशन बे हर्टिकालचार रिसार्च स्टेशननि जितु चिफ साइन्टिस्ट डक्टर शरद शइकिया बिथांखौ आं लोगो हमनानै रायलायदों आरो रायलायनायाव बिथाङा खोथा होदों जे नोंथांमोननि काउन्सिला माने नोंथांमोना जितु इक'नमिक सार्भे बेखौ नोंथांमोना खालामदों बेनि उनाव नोंथांमोना नाबार्डजों आं जगाजग खालामनो हागोन आरो बेनि दारै जों मोनफा मोनफा जेराव मा होनगोनखौ रोजासे बर' फेमिलिखौ लानानै मेम्बारखौ लानानै मोनसे मा होनगोन बेखौ फार्मार मा होनो प्रडिउसार अर्गेनाइजेसन बेबादि दानानै होगोन आरो बेनि दारै माने नाबार्डनिफ्राय जों अनसुंथाइ होनानै नोंथांमोननि बर' हारिनि जे आबादारिफोर बिथांमोनखौ जों जौगालांनायनि बेलायाव आबाद मावनायनि बेलायाव माने साइन्टिफिक मेथडजों जों बेखौ मदद खालामगोन होननानै आं मिजिंथिदों आरो बेनि थाखायनो आसामनि मानगोनां आबाद मन्त्रि अतुल बरा बिथांखौ आं जगाजग खालामबाय थादों बिथाङा हयथ' दिनैनि भितराव बिथाङा सम होगोन होनदों आरो बिथांजोंबो जे जोंनि काउन्सिलनि जिखिनि बाजेट थागोन आंनि आबाद बिफानाव बेनि अनगायैबो आङो दा एडिसनेलि उफेरायै आं मा मा मावनो हायो गभर्नमेन्टजों माबा जगाजग लानानै बा धरक बेजों लोब्बा थानाय माखासे बिथिंफोरा जेरैबायदि आं इउनिभारसिटिनि खोथा बुंदों बा गुबुन गुबुन बिदिनो गोबां एनजिअफोर माबाफोर थागोन आं बेफोरखौ सुलु लागोन आरो लोगोसे आंहा मोनसे मिजिं दङ जे बर' हारिनि जोंनि 22टा जिल्ला बेयाव हाबनानै दङ आं नागिरबाय थादों जे 22टा जिल्लायाव बबे जिल्लायाव बोरै माने आदर्श आबादारि दङ आं बिथांमोनखौ नागिरदों आरो बिथांमोनखौ आं कन्टेक्ट मोननायनि उनाव आं बे जायगायाव थांगोन आरो बिथांमोननि जा आबाद मावनाय बिथांमोना बोरै मावबोदोंमोन
बोरै मा उन जोलैफोरखौ बोरै थुलुंगा होनो हायो आरो बिथांमोननिफ्राय जों माखासे एक्सपिरियेन्सखौ अभिगताखौ लानानै आं गुबुनाव बोरै बेखौ एप्लाइ खालामनो हायो बे बाथ्राखौ आं साननाय जादों आं मिजिंथिदों जे आसाम गभर्नमेन्टनाव जिहेतु जोंनि काउन्सिला जथुम जिरायनानै बिथांमोनाव जों प्रप'जेल होदों जे 300 कोटि जोंनो माने बाजेट हमनो थाखाय आरो मिजिंथियो जिहेतु जोंनि राभा हासुङानो जा मिसिं काउन्सिलानो जा बा गुबुन गुबुन जि थाखानाय काउन्सिलफोर दं बेनिख्रुइ जोंनि बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला बयनिफ्रायबो देरसिन जोंहा बराक भेलियावबो दंहैयो जों धुबुरीनिफ्राय सदियासिम गतिके बेखिनियाव मावनो थाखाय जोंनो बिथांमोना गुबुन काउन्सिलजों तुलना खालामाब्लानो जोंनो माने थोजासे अनसुंथाइखौ होगोन आरो बेराफारसेथिं जों बेखौ मिजिंथिगोन जोंनि जिहेतु बर'नि आरो मोनसेबो काउन्सिल दङ बिटिआर बा बिटिसि बिथांमोनाबो जाहाथे जोंनि बे बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरनि जौगाथायनि थाखाय बेखौ जों आवगायलांहोनो थाखाय बिथांमोनाबो नायस्लाय जोंखौ सुबुरुन होगोन बा मदद होगोन आरो जों मिजिंथिगोन जों बेखौ रायज्लायबाय थादों जिहेतु बिटिसि एकर्ड बा बिटिआर एकर्डआव मोनसे माबा दङमोन जे 1500 क्र'र जोङो बिटिआर एकर्डनि दारै हरगोन आरो बेनिफ्रायबो जोंनो माबा मोनसे अंक जोंनि बे PKWSC बा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दैदेनलांनायनि बेलायाव बिथांमोनाबो जाहाथे जोंनो बेखौ हरो जिहेतु जोंनि बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला जा आफादनिफ्राय जोनोम जादों इउनाइटेड बड' पिपुल्स अर्गेनाइजेसन बे अर्गेनाइजेसनाबो बेनि मोनसे मुंसाइ होनाय आफादमोन आरो फारसेथिं जोंनि बे काउन्सिलाव थानाय जाय डेपुटि चिफनिफ्राय सानै आरो एक्जिकिउटिभ मेम्बार दङ बिथांमोनहा आबसु लाइननिफ्राय जोंनि बे माबायाव दङ ओरैनो जोंनिया सिगनेटरि आफादा दिनैसिम बेहा मोननै 1500 कोटि मोननो थांगासिनो दङ बेनिफ्राय नोंथांमोना शेयार मोननांगौ बे नोंथांमोननि दाबि थाबाय बिथांमोनखौ खावलायनाय आচ্ছা जोबोद मोजां बाथ्रा मानो होनना बुङोब्ला बिटिआर एकर्ड नाय लोगो लोगोनो बिकेडब्लिउसिनि एकर्डनि बाथ्रा फैयो आरो 1500 कोटि थाखाखौ बिटिसिनि थाखायल' हरदों बेबो नङा बेहाय माने जायफोरनि बेहाय मुंसाइगिरिमोन एबा बिकेडब्लिउसिनि सुक्ति जादों दा बिथांमोनाबो मोननांगौनि अधिकार दं बेखौ बिथांमोना बुंनो नागिरदों दा जों फैनि बिन'द बसुमतारी बिथांनि खाथियाव बिथाङा सासे EM आरो सराइदेव जिल्लाखौ बिथाङा रिप्रेजेन्ट खालामदोंमोन UBPO गौथुमाव आरो दा समाव बिथाङा EM जानानै दङ बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि नोंथाङा मा डिपार्टमेन्ट मोनदों दा थांनाय जि 4 जुन खालि जोंना मानगोनांसिन मिनिस्टार बसुमतारी बिथाङा जि जोंना डिपार्टमेन्ट रानदों आंनि भागाव WPTNBC ट्राइबेल रिसार्च बे डिपार्टमेन्ट आंनि भागाव गोलैदोंमोन आं आसाबादि बा आं संगठनाव थांनाय गोबाव सम जों BKSनि थाखाय आन्दलन खालामनाय समाव विभिन्न जायगा बा सारा आसामाव जों 22टा डिस्ट्रिक्टआव जों भिजिट बुंनानै जि जोंना बेकवार्ड एरिया बा बर' माहारि थानाय एरियाफ्रा जि गोग्लैसोनाय थानाय जायगा बेफोर नुनानै ओमफ्राय आं गावखौनो आं माने गौरब अनुभव खालामदों जोंना माने चिफ महोदया जोंखौ आंखौ माने माबा WPTNBC डिपार्टमेन्टआ आंनि भागाव गोलैनायखाय आं गावखौनो गाव माने सारप्राइज ओमफ्राय आं माने गौरब अनुभव खालामदों जाहाथे आं बे आंनि डिपार्टमेन्टनि थ्रुयै विभिन्न पिसफोरा ओनसोलफ्राव जाहाथे आंनि डिपार्टमेन्ट थ्रुयै विभिन्न सेक्टराव आं खामानि मावनो हागोन WPT डिपार्टमेन्टआ आं जि गाइडलाइन्सखौ नायदोंमोन प्रत्येक साइडआव प्रत्येक सेक्टराव आं माने खामानि मावनो एसे सुबिदा होदों आरो जेनेबा जिकुनु साइड एजुकेसननिफ्राय आरम्भ खालामनानै आबादनिफ्राय आरम्भ खालामनानै ओमफ्राय मा होनो दैबाना जानाय बा माबा मुथते एनि साइड आं माने आंनि डिपार्टमेन्ट थ्रुयै आं मावनो हागोन ओमफ्राय आं गौरब खालामदों आरो जाहाथे आं बेखौनो लुबैबाय थादों जे आं हारिनि थाखाय बा जोंनि जातिनि थाखाय बा जोंनि समाजनि थाखाय जि खामानि मावनो आं आसा खालामबाय थादोंमोन बे डिपार्टमेन्टखौ मोननानै आं गावखौनो गौरब खालामदों फैगौ 12 जुलाइआव बाजेट सेसन जागोन आसाम गभर्नमेन्टनि आरो बेवहाय नोंथांमोननि थाखाय 300 कोटि नोंथांमोना बाजेट हरबायनो आसाम गभर्नमेन्टनो आरो बेखौ प्लेस खालामगोन आरो बेवहायनो दाजाब दानख' खालामनायनि गेजेरजों नोंथांमोना फानहोगोन दा नोंथाङा बेसेबां आसा खालामदों नोंथांनि डिपार्टमेन्टनि थाखाय आंथ' बिदि डाइरेक्ट बुंथ'नो हानाय नङा बेसेबां हरो दा जोंना सारे माने बाजेटनि माबाया डिपार्टमेन्ट वाइजआव जोंना चिफ महोदय
बिथाङानो माने रानगोन नालाय अन्तत' आंनि डिपार्टमेन्टआव मोजां रोखोमै बा मोजां एमाउन्ट मोननायनि आसा दङ बा बे डिपार्टमेन्टआव आं 22टा डिस्ट्रिक्टआव थारमाने एनि साइडआव आं खामानि मावनो जाहाथे सुबिदा जायो बेखौ आसा खालामबाय थादों आं जों फैनि दा EM अनिल बसुमतारीनि खाथियाव जे नोंथाङाथ' बुंनो थाङोब्ला गासै डिजाइनाव दंजोबो BKWCनि फर्मेसन आरो बिनि स्ट्राक्चार आरो फैबाय थानाय समाव बेखौ बोरै लांनो नागिरदों डेलिमिटेसन मा रोखोम जागोन आङो दसे आगोलाव जाखिनि माखासे गोबां खोथाखौ बुंबाय दा जुदि आरोबाव बे बिथिङाव आरो जुदि दाजाबनांगौबा डेलिमिटेसन जोंनाव 6 शिड्युल एरियानि बिटिआर कार्बि आंलं डिमा हासाव बे मोनथाम 6 शिड्युल एरियानि बर' फिसाफोरखौ लानानै जोङो समस्ति बानायो जोंना स्पष्ट दा जोंनियाव जाखिनि बर' भिलेजेस बर' कमिउनिटि इनहेबिटेन्टखौ लानानै जों काउन्सिलनि एक्ट बानायदों बा काउन्सिलाव हागोन दा जोंनि जानाखि समस्ति बानायनायाव जोङो बिटिआर सुक्तिनि खोथा दङ बेवहाय स्टेक हल्डारफोरनि खोथा दङ बेवहाय कारण स्टेक हल्डारफोरा बिटिआरनि जानि बिटिआर एकर्डनि इमप्लिमेन्टेसनाव थाङोब्ला जोंनि गामिफ्रा जेनाखि आरो गोबां हाबगोन होनना बुङो ओंखायनो जोंहा मोनसे नैबे बर' कचारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला आसाम गभर्नमेन्टनो बर' गामिफोरखौ लिज होनायाव जोंनिफ्राय लाबाय बिसोर नायनो लाबाय बिसोर थिगानो दं नाथाय आं सानो आं बुंनो लुबैयो बेवहाय स्टेक हल्डारफोरनि बिटिआरनि बेवहाय मोनसे फाइनाल मोनसे डिसिसन निश्चय गासै मोन 40 नोंथांमोना बियाब बानायनायनि खोथा 36 आरो 4 जाहैबाय नमिनेसन आচ্ছা होमबा 36 माने बियाबफोराव नोंथांमोना माने मा गामियाव सोलियो बे मोनसे प्रिपारेसन नोंथांमोना खालामगासिनो दङ दासान्दि बेनिफ्राय राभा हासं एबा मिसिं काउन्सिल टिवा डिमासा माने देउरि आरो टेंगाल कचारि काउन्सिलनि सिङाव थानाय आरो बुंनो थाङोब्ला आरोबाव दंबावो मेस कचारिफोरनिबो डेभेलपमेन्ट मोनसे काउन्सिलिं जादों दा बैफोर एरियायाव थानाय बर'फोरनि अबस्थाया मा जागोन जोंनि जानाखि कनसेप्ट बा जोंनि आयेन बर' कचारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जा एक्ट 2020 बेयो बिराद स्पष्ट गासै बर' गामिफोरखौ लानानै खालामगोन ओंखायनो जेसेबां काउन्सिल दङ आसामाव जेराव बर'फोर दं बे फैजोबगोन बेनिफ्राय जुदि फैजोबोब्ला अब्ला राभा हासङाव गोग्लैनाय जेनाखि बर'फोर बिथांमोना राभा हासंनि काउन्सिलावबो बाहागो दंमोन एबा मिसिं काउन्सिलनि बेलायावबो बाहागो दंमोन जे इयामानो दङ जेरावहाय मिसिं काउन्सिलावबो दं राभायावबो दं दा देउरि काउन्सिलावबो दङ दा अब्ला बैसिनि पार्टिसिपेसना मा रोखोम जागोन बर'फोरना बे स्पष्ट आं दा एसे आगोलाव बुंनाया जे बर' गामिफोरखौ लाबोनाय लोगो लोगोनो बे काउन्सिलाव बे समस्याया मा जागोन मागोन बेखौथ' दा बुंनानै जोंनिफ्राय बुंनाया थिग जानाय नङा खिन्थु बर' गामिफोरा फैजोबनाय लोगो लोगोनो बर' गामिफोरखौ लाफानानै थारमाने राभा काउन्सिल एबा टेंगाल टिवा देउरि आरो मिसिं काउन्सिलाव थानाय जेनाखि बाहागो पार्टिसिपेसन माने एमसि दारायफानो मोननाय EM दारायफानो मोननाय दा बेयो खाबु बैयाव गोमाहैसिगोन ओरै फैनाय लोगो लोगो बेखौ बे काउन्सिला डिसिसन लागोन बेथ' जोंनि पार्ट नङा जोंनिया जाहैबाय बर'फोरखौ लाबोजोबनाय आरो नोंथांमोना जागोन जे अनलि बर'फोरनि जेरावनाखि BTC आव दङ गुबुन रावारि मानसिफ्रा बा गुबुन जाथि मानसिफ्राबो बेवहाय बाहागो लाफानो मोनो नाथाय बर' वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव अनलि बर' सुबुङाल'नो बाहागो लानो मोनगोन आरो बिनि फान्डआबो बर'फोरनि थाखायल' जागोन बेनो दा जेरावनाखि इनसिकिउर कनसेप्टआ बेनो जेरावनाखि बड'लेण्ड एबा बिटिआरनि जेनाखि बर'फोरनि थामोनथा जदिबा दिनैनि समाव मोनसे सेटआप जादों 6 शिड्युलाव मोनदों नाथाय बैयावहाय मोनसे बर' जाथियानो उन समाव इनसिकिउर जागोन नामा बे मोनसे गिनाय फैदों नाथाय बर' अट'नमास वेलफेयार काउन्सिलाव बे गिनाया थानाय नङा जोंनाव गिनांगौ जेबो गैया जोंनो बर' आइजोनि 6 कन्स्टिटुएन्सि रिजार्भ जाबावगोन नङा होमबा गतिके बर' आइजोआ दसा फैबाय थागोन खेबफ्रोमबो इलेक्सनाव खुनु खोथायानो गैया बे खुनु प्रश्नआनो फैया बे दसा बर' आइजोआ फैगोन
गतिके हौवाफोरनि जानाय रिप्रेजेन्टेसना मोनफ्रोमबो काउन्सिलफोराव इलेक्सनफोर बारा जायो नाथाय जोंनिया ओरैबायदि खालामना लाखादों ओरैबायदि आसाम सरकारा बानायना होखाबाय बेवहाय हौवाफोरनि रिप्रेजेन्टेसना थानाय नङा दस्रा बर' आइजो खेबफ्रोमबो इलेक्सन फैगोन बेखौ आरो सोरबा माने टिकेट होनांगौ मा होनांगौ खोथायानो गैया एनि राजनैतिक दलानो हक एनि अर्गेनाइजेसनानो हक जेला इलेक्सन जेनेरेल इलेक्सन बा इलेक्सन फैयो अब्ला दस्रा बर' आइजो फैगोन थारमाने बर'निल' जाथारगोन नोंथांमोननि गौथुमा आरो बेहाय मोनसे आरो कुइसन थाबावबाय जे 300 कोटि नोंथांमोना बाजेट प्रिपेयार खालामनानै आसाम गभर्नमेन्ट जमा होदों आरो बे फैगौ 2 जुलाइनि जोंनि बाजेट सेसन बेवहाय महर मोनगोन बेसेबां दोहोन मोनो बे उननि बाथ्रा नोंथांमोना फैबाय थानाय समाव माखौ बांसिनै बबे डिपार्टमेन्टखौ बांसिन स्ट्रेस होनानै बे बाजेटखौ खालामजायो दे बेयो जाहैबाय जोंनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारनि क्षमतानि गेजेराव गोलैयो जोंनि काउन्सिल जेला एक्जिकिउटिभ काउन्सिल मा डिसिसन लायो बबेखौ अग्राधिकार होगोन नङा होमबा बबे डिपार्टमेन्टखौ अग्राधिकार होगोन काउन्सिला डिसिसन लागोन जोंनि सिबा बेखौ डिसिसन लागोन बेनो जाहैबाय जों बबे साबजेक्टखौ दासान्दि नोंथांमोन 300 कोटि थाखा नांगौ होननानै नोंथांमोना दाखिल खालामो जोङो 300 क्रर होननाय लोगो लोगोनो सोरबा हयथ' ओइ माइथ' बुरजा बिखो होननाय आरो जोंनिया लक्ष्यआ जाहैबाय 24 मेनि डिसिसना जाहैबाय जोंहा एखेबारे बयनिख्रुइबो गोदानसिन आरो ओरैबायदि गिदिर एरिया बेखौ नायनानै जोंनि अफिसा जोङो गंबासो खालामनो गोसो दं खिन्थु दा आसाम सरकारा जोंखौ बिथोन होदों एडभाइस होदों नोंसोर गुवाहाटीयाव मोनसे लादो आरो सानजारि नोगोरसिम मोनसेफोरा हेड अफिस जागोन बे साब अफिस रिजनेल अफिस जायो नोंथांमोना बानायना लादों दा ओंखायनो जोङो रांखौ बुरजा होदों रांखौ बुरजा होदों जों बुरजा बिनायाव आसाम सरकारा बुरजा होबाथ' मोजां जाबाय दानि इनफ्रास्ट्राक्चार नोंथांमोना गिबिसिनै माने जों अग्राधिकार होनांगोन आरो लास्ट कुइसन जों फोजोबनो थांगासिनो दङ लास्ट कुइसना जाहैबाय जे बिश्वनाथ आरो सनितपुरनि इस्युआ मा जागोन बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव थानाय आरो सनितपुर डिस्ट्रिक्टआव थानाय गासै बर' गामिफोरनि लिस्टआ जोंनाव दङ जों दंजोबो बेनिफ्राय जोङो नैबे बाउन्ड्रि जानाय अल्टारेसन जानाय कमिसन बिथाङा जेला जोंखौ लिंहरो बै समाव जोङो जिहेतुके दानि आथिखालनि जोंनि सिबा आरो आङो प्रेसिडेन्ट जानानै जों एटेन्ड खालामदों जों स्पष्ट भाबै बुंदों आसाम सरकारा मोनसे डिसिसन दङ आसाम सरकारा मोनसे डिसिसन दङ जे बे मोननै जिल्लाखौ बिटिआरआव लाबोनायनि जानाखि साननाय हनाय बिटिआरआव थिसननो नागिरनाय बर' गामिखौ साननाय हनाय बेयो जिहेतुके दङ नोंथांमोना मा खालामनो नागिरदों होनना बुंनायाव जों होनदों बबे बर' गामिखौ सोनो हायो लांजोबबाथ' मोजां माने बेसेबां लाङो बेवहाय नोंथांमोननि खोथा सरकारनि खोथा ओंखायनो सरकारा मोनसे डिसिसन लादों मोनसे केबिनेट मिटिङाव माबा मोनसे जाहोनाव नैबे बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लानि माखासे बर' गामिफ्रा जुदि थालाङोब्ला हाबाब्ला बे बर' गामिफोरखौ केबिनेट डिसिसननि गेजेरजों काउन्सिल सोनाय जागोन स्पष्ट बेयो दा ओंखायनो बे समसिम जों नेनांगौ थारमाने नुनो मोनदों जे बेवहाय माने बै मोननै जिल्लानि बर'फोरा डिप्राइभ जानानै थांगासिनो दङ कमिसना माब्ला फाइनाल खालामगोन बिनि खुनु सिमा गैया बेराफारसे नोंथांमोना 36 कनस्टिटुएन्सि बानायनाय जागोन बिएफ बानायनाय जागोन दा बै बिएफ माने जिल्ला मोननैनिफ्राय जुदि सरजाब फैदेरोब्ला अब्ला आरो नोंथांमोना गोदानै खालामफिननांसिगोन डिजाइनखौ बेथ' समस्या जानाय नङा गोदान खालामफिननाया समस्या जानाय नङा आसाम गभर्नमेन्टआ मा होनो जोंनि लुबैनाय बायदि जों जिल्लायाव जुदि बिथांमोना माबा खालामो एप्रुभ खालामोबा बिथांमोना मटिभेसन होयो बेनो जागोन दा नुनो मोनदों जे बिटिआरनिख्रुइ मस्ट माने मर पावारफुल जागोन होनबा नोंथांमोननि 60% नोंथांमोना मोनाखै जेनेबा नाथाय नोंथांमोननि एरिया जोबोद गिदिर आरो नोंथांमोननि परिकर बुंनो थाङोब्ला 40 डिपार्टमेन्ट्स बिटिआरआव दङ 40 डिपार्टमेन्ट्स दङ बिटिआरआव नोंथांमोना 34 डिपार्टमेन्ट्स आरो बे जेने डिपार्टमेन्टखौ नोंथांमोना होनाय जादों दा 6 शिड्युल प्रभिजन जुदि नोंथांमोना फैनाय जायोब्ला अब्ला बिटिआरनिफ्रायबो साबसिन खाबु नोंथांमोनाव फैगासिनो दङ मानो होनना बुङोब्ला 34 डिपार्टमेन्ट्स लोगोसेनो नोंथांमोननि काउन्सिलाव अनलि बर' हारिनिल' मानसिफोरनि मोन्थाय बे जानो थांगासिनो दङ
दा बेखौ नोजोर होयोब्ला सनितपुर बिश्वनाथनि बर'फ्रा आल्टिमेटलि नोंथांमोननि पार्सेन्टखौसो माने देमगासिनगोन बे खोथाखौ जुदि जोङो सावरायोब्ला आंथ' बुंनो लुबैयो माखासे मानसिफोरनि नामखौ बुंनो लुबैयो बे कनसेप्टखौ डेभेलप खालामनाय दानि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दानि स्पिकार बिश्वजित दैमारि बिथां आगोलनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांमोना बेफोर कनसेप्टखौ बानायदोंमोन गेजेराव जों एखे आफादाव थानानै खामानि मावनो हायाखै बेलेग खोथा दा बर'नि बै समनि साहित्य सभानि दैदेनगिरि बै समनि एबसुनि दैदेनगिरि आथिखाल माने बिटिआर चिफ प्रमद बर' बिथाङा प्रेसिडेन्ट थानाय समाव डक्टर कामेश्वर ब्रह्मआ जेला प्रेसिडेन्ट थायो कमलाकान्त मोसाहारिना जेला सेक्रेटारि बे समावनो सावरायनानै बे कनसेप्टखौ बिथांमोना थियानो होनो नाजादों दा ओंखायनो बियो बेसेबां साबसिन जागोन बेथ' उननि दिनाव बुंगोन बेखौ दा बुंनानै एसे खाब जानाय नङा दा नोंथांमोना आं बुंनो प्रसंगखौ ओरैबायदि खालामना लाबोनाय जादों जे नोंथांमोना सनितपुर बिश्वनाथनि रायजो राजानि सेराव थांनानैहाय मोजाङै मटिभेट खालामनो हानाय जायाखै जायनि थाखाय बिथांमोना बिटिआर थानो बांसिन लुबैनाय जादों जेरावनाखि स्कपआ नोंथांमोननियाव बांसिन दङ बे बिखेडब्लिउसि बेबायदि दृष्टिभंगिजों नङा बेयो स्पष्ट मानो होनब्ला मोनसे बर' जातिनि सुक्ति 27 जानुवारि 2020 बर'नि जानाय सुक्ति पिस जानाय एकर्ड बे एकर्डआ क्लियार खोथा आरो क्लियार जेतुके एकर्डआव दंखायो एकर्डनि स्पिरिटखौ नायनानै आसाम गभर्नमेन्ट बा नों आंखौ खोन्थादों आसाम गभर्नमेन्टआ बे जिल्लानि बर'फोरखौ दसे समबाबो नेनांगोन बेखिनिल' नोंथाङा जोबोद आसाबादि जे माने बे जोबोद साक्सेस जागोन बेखौ जों बिटिआर सुक्ति इटसेल्फ माने साक्सेस आरो जोंनि जानाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जा एकखौ जों मोननो हाबाय नङा होमबा मोननो हाबाय जोंहाथ' मेट्रपलिटन सिटिनि टाउनशिपनि खोथा फैयाखै जेबो बर' कसारि जानाखि कमिउनिटि जानाखि इनहेबिटेन्स बर' कसारि कमिउनिटि इनहेबिटेन्स जानाखि भिलेजेसफोर बेखौ लानानै मोनसे दाना आइनखौ बानायनाय जादों नुनो मोनदों मोनसे खोथा जे आसामाव मोनद' अट'नमास काउन्सिल दङमोन आरो दा समावहाय नोंथांमोनखौ लानानै दा दिनै मोनजि जानो थांगासिनो दङ जेरावनाखि खसरासनिबो होनो नागिरदों अलरेडि एक पास जाना दङ दा बेखौ नोजोर होनानै जों नुदों आगोलनिफोरखौ आं उदाहरन लाबोनो नागिरदों जे टिवा काउन्सिल टेंगार कसारि देउरि राभा आरो मिसिं दा बेफोरनि खोथा आं उदाहरन होनो नागिरदों जे माने गभर्नमेन्टआ स्टेट गभर्नमेन्टआ माने बिथांमोनखौ फुथुला बायदि मोसाबाय थानाय जादों जेरावनाखि बिथांमोननि एक्जिस्टेन्सआ माने गैयाखौनो बुंजायो दा जोंनि माने बर' कसारि अट'नमास काउन्सिल बे रोखोम महर लाहैगोन नामा बे मोनसे गिनाय माने कुइसन दाजनो रिलायसन होननाय बायदि मानो होनब्ला बे काउन्सिलनि मेटार बियो जोंनिया जोङो अप्टिमिस्टिक जोंनि एकखौ लानानै एकआ जाखिनि इन लेटार एन्ड स्पिरिट एकखौ जोङो बास्तबाव बोरैहाय कारज'खारि खालामनो हायो अलरेडि माने एडभान्स जादों आरो जों बिदिनो थांबाय थागोन आच्छा जोबोद गोजोननाय होदों नोंथांमोननो आं मोनसेल' दाजाबनो लुबैयो बयो अन इडुकेसन माने पार्टआव आं गोलाव बुंबाय अबयसे इडुकेसनानो मोनसे जातिनि नङा होनबा मोनसे ओनसोलनि मा होनगोन बेखौ जौगानायनि मोनसे प्राइम फाउन्डेसन नङा होनबा इडुकेसनाव गोजौ थांबासो फाउन्डेसनाबो मजबुत जागोन फाउन्डेसनाबो गोजौ थांगोन नङा होनबा दा ओंखायनो जोंनि काउन्सिलाव जोङो जोंनि एक्जिकिउटिभ काउन्सिल बा जोंनि जाखिनि काउन्सिलनि बाहेरानि माने जोंनि इउपिपिअ दं एबसु दं जों रायलायबाय थादों जों इडुकेसनखौनो मोनसे टप प्रायरिटि होनानै एडभान्स जालांनो हायो नामा गागथाबनांगौब्ला जातिया बेजों गागथाबगोन आरो इडुकेसन जोंनि जानाखि मिडियामफोरनि खोथाखौ रायलायोब्ला मिडियामफोरनि जानाखि जेंना होननानै थाखानाय माने बे आयेन जानाखि आयेन आसाम सरकारनि जानाखि आयेन बे नेसनेल एजुकेसन पलिसि बेफोराव नायोब्ला आसाम सरकारनि जानाखि आयेन बेफोरखौ नायोब्ला बे आयेनाव थानानै जुदि जों खामानिखौ मावनांगोन नङा होमबा बे आयेनाव थानानै खामानिखौ मावनांगोन
आइनाव जाबादि बुंनाय जादों एनरलमेन्टनि खोथा भेन्सार स्कुलनि खोथा स्पेशल जोंनिया माने टेट परीक्षा गैयिनि थाखाय जोंनिया माने टेट पास जानाय एग्जाम गैया डिलिट गैया माने गोबां जायखौ ओंखायनो जोङो बर' साहित्य सभा दुलाराय बर' फरायसा आफाद खौसेथि बर' सुबुं आफाद आरो जोंनि बर' गोरों गोरा आङो बेवहाय दाजाबनो नागिरनाय एजुकेसन साबजेक्टखौ होनायनि उनाव फर द फार्स्ट टाइम जोङो आनडिभाइडेड लखिमपुरनि जोंनि हेड अफिसाव जों जिरायदों बिथांमोनजों सावरायनायनि उनाव गलाघाट जिल्लानि जानाय गोरों गोरा एबसु इउबिपि आरो जोंनि बर' समाजनि गोरों गोरा साहित्य सभानि बिबानगिरि सेन्ट्रेलनि आरो जिल्लानि बिथांमोनजों सावरायनानै आंथ' नुदों एजुकेसन डिपार्टमेन्टआ जाखिनि जेंना दङ बर' मिडियामाव बिराद मोजां दा बेखौ जोङो बोरैहाय लांगोन जों सावरायबाय थागोन नोंथांमोननोबो हेल्प नांगौ दा जोङो जुदि एजुकेसन डिपार्टमेन्टआव नैबे बर' मिडियामनि खोथाखौल' रायलायगोन नङा खाथियाव बर' गामिनि गेजेराव एसामिस मिडियामबो दं आरो बे एसामिस मिडियाम एल पि स्कुलनि स्टुडेन्टआ 60-70% 80-90% दङ बर' गामिनि गेजेराव एसामिस मिडियामनि स्कुलाव बर'नि जानाखि एनरलमेन्टआ 80-90% दं आफ्टर मोनसे बर' बेबायदि उदाहरन जोंना तिनसुकिया दङ शिबसागर दङ डिब्रुगड़ दङ दा खोथाया जादों मा बेफोर मा होनो स्कुलफोरखौ जों बोरैहाय नायनो दा जोङो इनफ्रास्ट्राक्चारनि खोथाखौ जुदि सावरायबाय इनफ्रास्ट्राक्चारा समस्या जानाय थानाय नङा आं सानो मानो होनब्ला आसाम सरकारा जाबायदि लांदों इनफ्रास्ट्राक्चारखौ बेवहाय नोङो एसेबाबो मोनसे दरसे जोङो आरोबाव मोनसे काउन्सिल मोनबाय बर' कसारि कल्याण साहित्य सासे फरायसा बिनि जायनाखि क्षमता मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव फुल्लि मावनो हानाय जिहेतुके नंजोबा बिनिख्रुइ नंजोबासिन माबायाव मा होनो एजुकेसन आयेनजों खारगोन नोंनि आंनि लुबैनाय बायदि डेभेलपमेन्टेल एक्टिभिटिस खालामजायाखै इनफ्रास्ट्राक्चारखौल' जों खालामनो हागोन बाखि आयेन दंखायो दा बिनि गेजेराव जोंनि गोरों गोराया बोरैहाय डिसकास खालामनानै बोरै आइडेन्टिफाइ खालामनो हायो जोंनि अलरेडि आइडेन्टिफाइड होननानै बुंना लानांगोन जोंनि जेंनाफोरा डिसकासा समाधान खालामनायनि लानाय जागोन नङा बेखौ बरना लानो हाथारनांगोन नोङो नायदो काउन्सिला माखौ खालामो एजुकेसन साबजेक्ट माखौ मावग्रोनो इनफ्रास्ट्राक्चारथ' मावबाय थानो हाया भेन्सार स्किलखौ बोरै टेकआप खालामनो आयेन दङ बेखौ बिनि गेजेराव नोङो नोंनि काउन्सिला जोंनियाव 14तानि अभाब जायाखै 14तानि अभाब जायाखै एजुकेसन डिपार्टमेन्टनि आङो इएम हिसाबै जोंनाव माने बेखिनि सिनसियारिटिनि 14तानि अभाब जायाखै नाथाय माखासे समस्या दङ ओंखायनो काउन्सिला बोरैहाय दिनै बारा बुंना लानाय जायगाय निजस्व पलिसिजों बोरै थांनो हायो पलिसि डिसिसन लाथारनांगोन बर' रायजोनि नोंथाङा बुंबाय थादों जे बर' कसारि कल्याण उन्नयन परिषद बुंबाय थादों नोंथाङा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल ना असमिया जायाखै नोंथांमोननि बे काउन्सिला जोंनिया इंराजिया बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बेखिनिल' नोंथाङा बुंबाय थादों असमियानि जे सावरायनो मोजां जानाय जोंनियाव आं बेखौनो बुंनो नागिरदों जोंनियाव दा शिबसागरनि खोथाखौ जों सावरायोब्ला बिथांमोना बर' दख'ना गाननायनि थाखाय प्रप'जाल आंनि एजुकेसन हिसाबै रायलायनाय लोगो लोगोनो बे जोंनो बर' दख'ना गाननो खाबु होनांगौ मानो होनब्ला आसामाव सानसे गावनि हासपार माने जातीय हासपार होनना बुङो बे ड्रेसखौ गाननाय जोमनायखौ गावनि हारिनि माहारिनि गाननाय जोमनाय गाननानै स्कुलाव थांनो नोंथाङा स्पष्ट बुङाखिसै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ आसलते असमियाजों नाम दोननाय जागोन इंराजि मोनसेल' दा नोंथाङा असमिया बुंबाय थानाय आं बुंनो जादों जेरावनाखि बर' कसारि अट'नमास काउन्सिला बर' हारिनिब्ला बर' रावखौनो जुदि बिथा लागोन दा बर' रावनि बुंनांगौमोन जे बर' कसारि जौगाखां माने खुंथाय गौथुम ओरै बुंनांगौ नोंथाङा बेनिफ्राय बेवहायबो जोंनिया जोङो बेनि मा होनो टार्मिनलजि बेनि जोंनि ग्रसारिया दंखायो बेखौ थिग खालामनांगौ गोबां आं ओंखायनो बाहायनायसै मानो होनब्ला बेखौ बुंगोन नोंथाङा जेरै होनदों
बर'जों बुंनो थांनाय लोगो लोगो असमिया बुंनाय लोगो लोगो जेरै खिन्थु इंराजिखौ जेला बर'नि लाबोगोन इंराजिखौ जेला असमियानि लाबोगोन नोंथां होननाय बायदिनो जागोन खिन्थु जोङो इंराजिखौल' बाराद्राय बुंनांगौ जागोन मानो होनब्ला बेनि सायाव जों बोरैहाय लिरगोन जों दाबो लिरनो हाया आচ্ছা बुंब्ला जों मिथिबाय जे बर' वेलफेयार अट'नमास काउन्सिला जाहैबाय बिमुं आरो बेखौ एखमबा असमियाजों बुङोब्ला असमिया रावनि जों ट्रान्सलेसन खालामनाय जादों आरो बर' रावजोंबो लांनाय जागोन मोनथाम रावखौ बहाय फोरमायनाय जागोन लांखाबाय जोङो लिरखायो जोङो मोनथाम रावखौ आरो दा समाव जोङो गोबां सावरायबाय आरो गोबां सावरायनांगौ दं मोनसेल' खोथा दाजाबनि बेहाय नोंथांजों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव बर' हारिनि गोबां ओनसोलाव जेरैहाय बाहायो जोंनि काउन्सिलालाय एकमात्र काउन्सिल जानोसै 7% बर' बाहायनाय जोंनि एप्लिकेसना बर'जों जायो जोंनि एनि एप्लिकेसन एनि मानो होनब्ला गासिबो बर'जों गासिबो बर' भाषा रायलायजोबो रोंजोबो नङा होमबा गासिबो एभ्रिथिं जोंना बर'जों जाजोबो दरखार जायोब्ला माने बेखौ इंराजि लाबोगोन बा एसामिसाव बे बेलेग खोथा खिन्थु जोंनि एनि एप्लिकेसन एनि डिसकासन जोंनि काउन्सिलाव जों गुबुन भाषाजों रायलाया बर' जोङो सैखोब बर'खौ नोंथांमोननो मोननाय जागोन ओंखायनो जों दाखालि जोंनि इउपिआ रियेक्ट खालामदों आচ্ছা दे जोङो दा समावहाय फोजोबनो लागै थांगासिनो दङ गोजोननाय होदों EM अनिल बसुमतारी गोजोननाय होदों बिनद बसुमतारी EM बिथांनो आरो प्रदीप सरकारि EM बिथांनो जों दा समाव जोंनि सावरायनायखौ फोजोबबाय गोजोननाय खुलुमबाय